गिदिर इयो मा बुस्थु इयो अ खर' इयो बिराद गिदिर बियो लोगोफोरनि इयो खर' मोनगोन जानो बे एथ' गिदिर ओमफ्राय नोंथांमोना नैबे बोरमा बेदर संग्राखौ नायनो हागोन एसे नै आदा भबेन हेल' गाइस गुड मर्निं गिबियावनो खुलुमबाय साफ्रोमखौ दिनैनि मोनसे गोदान भिडिअ आं साइखं नोंथांमोना नायगासिनो दं दायो साइखं ब्लग नैबे जाहैबाय अमा बेदर दासो हांहांदों अरावहाय दासो होजेनदों ओमफ्राय ओरै दं आदामोन दं अमाखौ हांनानै जानायनि मजायानो बेलेग जायोना एवनायनिफ्राय नैबे जाहैबाय मटन बोरमा बेदर दिनै माने बेवहाय जानाय अमा बेदर दङ लकेल दाउ दङ मटन दं माने बोरमा बेदर दं नै बोरमा बेदरा देन्था गारगासिनो ओमफ्राय जोंहाय सालाद बेयो सालाद बेनिफ्राय नैबेजोंहाय संनाय खावनाया धाम धुम सोलिगासिनो दङ अनलाजों लकेल दाउ अनला लकेल दाउ बेयो जाहैबाय अनलाजों लकेल दाउ बेखौ संगासिनो नै आदाया ओमफ्राय इथिंजाय मटनखौ लगायगासिनो दं नै रेडि जासिगोन संनो थाखाय बरिया लगायखाबाय मटन माने बोरमा बेदर आइटेमाथ' जाहैबाय अमा बेदर हांनाय लकेल दाउजों अनला बेनिफ्राय मटन बोरमा बेदर ओमफ्राय अमा बेदर हांनाया नै बिथिंजाय हांगासिनो दं बेदरखौहाय अमा बेदर नै बियो अमा बेदरजों लोगोसे बयलारबो दंफायो ओमफ्राय लकेल दाउनि आथिं दंफायो आरो अमा हांनाया एवनानै जानायनिख्रुइ हांनानै जानायनि मजायानो बेलेग लोगोफोर सोर सोरनि फेभरेट अमा बेदरा एसे कमेन्ट खालामदो बयलारनिख्रुइ अमा बेदरखौ गोथावसिन मोनजायो ना बयलारखौ गोथाव मोनजायो ना लकेल दाउखौ गोथाव मोनजायो नोंथांमोना सोर सोर अबे मोनसे बेदरखौ जानो गोथाव मोनो एसे कमेन्ट खालामदो माने दायो दंफैयो सिंग्रि हाजोआवहाय ओरै सानजाहा माने सिंग्रि मन्दिरनि सानजाहा बुरलुंबुथुर दैमा जिङावहाय नैबे जाहैबाय बोरमा बेदर खेनसेनो माने लगायजोबखाना लादों बिदिब्ला माने मोजां जायो जानायाव ओमफ्राय नैबे माइसि गिदिर इयो मा बुस्थु इयो अ खर' इयो बिराद गिदिर बियो लोगोफोरनि इयो खर' मोनगोन जानो बे एथ' गिदिर ओमफ्राय नोंथांमोना नैबे बोरमा बेदर संग्राखौ नायनो हागोन एसे नै आदा भबेन बोरमा बेदर संदों बेनिफ्राय आरो दंबावो जोंहा अनलाजों लकेल दाउ नैबेयो जाहैबाय अनलाजों लकेल दाउ नैबेयो अनलाजों लकेल दाउ मोनसिगोनानो बेबो बेखौहाय संदों नैबे आदा प्रसेनजित ओमफ्राय नैबे आदा दोनबिरा जाहैबाय अमा बेदर हांग्रा
रेडि जाबाय नै नायनो हागोन नोंथांमोना ओमफ्राय बेवहाय दङ बोरमा बेदर दङ अमा हानोखौ आं दरनैल' लाबाय डेन्जार जाखाबाय नालाय ओमफ्राय अनलाजों दाउ दङ ओमफ्राय लोगोफोर आङो भिडिअखौबो बारा गोलाव खालामला बिदिनो नोंथांमोननि सिगाङाव आङो ब्लग भिडिअ लानानै फैबाय थागोन बिदिब्ला नोंथांमोना मोजां मोनोब्ला मोनसे लाइक खालामदो आरो चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लादो एसेनोसै गोजोन्थों लोगोफोर जय बर' हारिनि